खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हादोरसायाव बांग्रिं मावग्लुंनायनि उनाव ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ बोथोर सोलायनायनि सांग्रांथि फोसावदों। मैयानिफ्राय फैगौ सानबानि गेजेराव हादोरसायाव बांसिन गोब्राब गुसु जागोन। सा सानजा आरो लैथोनि बिखुङाव बार गोग्लैनायनि जाहोनाव बे गोजां बोथोरा बांसिन गुसु जागोन होनना साननाय जादों, जेराव बोथोर बिफाना गुसु समाव माखासे जायगाफोराव अखा हानायनि सम्भावना दं होननाबो फोरमायदों। भारतारि बोथोर बिगियान बिफान थामहिनबा IMD ओनसोलारि बोथोर बिगियान मिरु गुवाहाटीआ फोसावनाय गोदानसिन फोरमायथिनि बायदिब्ला फैबाय थानाय सानफोराव सा सानजा ओनसोलनि बांसिन बाहागोफोरा गुसु बोथोरजों साग्लोबसारगोन आरो बे समाव बांसिन बिदुङानो खमायगोन आरो गोबां जायगायावनो खुवानि गोहोमा बारायनो हागौ होनना मख'दों। 5 जानुवारियाव फोसावनाय सानफ्रोमबोनि बोथोर रिपर्टनि बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि माखासे ओनसोलफोराव एसे अखा हानायनि सम्भावना दं। बेनि अनगायैबो रायजोनि हाजो ओनसोलफोराव फैगौ साननैयाव गुरैनिफ्राय लानानै गेजेर थाखोनि बरफ गोग्लैनो हागौ। गोहोम गोग्लैनाय रायजो आसाम, मेघालय, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव गोबां गुसु आरो खुवाखौ नुनो मोनगोन। ओनसोलारि बोथोर बिगियान मिरु आरो भारतारि बोथोर बिगियानारि बिफाननि गोनोखोआरिफोरनि बायदिब्ला बाङाइसिन बिदुङाव जेबो मख'जाथाव सोलायनाय जानाय नङा, नाथाय लासै लासै एसे बारायनो हागौ। नाथाय गासै ओनसोलावनो बांसिन बिदुङा 2 आरो 3 डिग्री सेल्सियाससिम खमायनो हागौ, जायनि जाहोनाव फुं आरो बेलासियाव गुसु थासारिया बांसिन जागोन। चिरांनि बिजनीआव ड्राग्स फालांगिरि हमदों। चिरां जिल्लानि बिजनी अमगुरी महिपारायाव समबारनि बेलासियाव पुलिसनि अपारेशनाव ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय फालांगिरिखौ महिपारानि थागिबि कादेर जिल्लानि 32 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ ड्राग्सजों बुंफबनाय साबोननि बाक्सु, ड्राग्सजों बुंफबनाय मोन 10 कन्टेनार, गं 12 लांदां कन्टेनार, गंसे सिरिन्ज आरो गासै 3,380 नोगोर रां बोखांनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला बिजनी महकुमा पुलिस अफिसार रुपज्योति दत्त आरो बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि आदित्य प्रकाश देउरीनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया अपारेशन खालामनायाव बोखांनो हायो। बेराफारसेथिं हमजानाय फालांगिरि आरो जब्द खालामनाय ड्राग्सफोरखौ उनाव आरोबाव आयेनारि राहा लानो थाखाय बिजनी पुलिस थानासिम लानानै थांनाय जायो होनना मिथि मोनदों। मोनसे भाइरेल भिडिअ जेराव तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि मोहम्मद गियासुद्दीन मण्डलआ टेबुलाव दोननाय रांनि थफ्लाया सोनाब बेंगलनि राजखान्थिखौ सोमावग्लुंदों। भिडिअआव साहा 24 परगना जिल्लानि बारासात सेथि पन्चायत आफादनि लेङाइ आफादगिरि मण्डलखौ जायगानि फालांगिरि रकिबुल इस्लामजों लोगोसे नुनो मोननाय जादों। टेबुलाव 500 रांनि गोबां बिबांनि नोगोद लाख रां दोननाय नुनो मोनदों, नाथाय बे भिडिअ फुटेजनि सैथोथिखौ दासिमबो फोरमान खालामनो हायाखै। भिडिअ फुटेजाव सोरबा सासेखौ जानबुंनि गेजेरजों सोंनायखौ खोनानो मोननाय जादों दि जेराव सोंनायाव ओरैबायदि बुंदों, जोंनि बायनाया नोगोद रां एबा रांखावरिजों खालामनाय जागोन। बे समावनो गुबुन सासे सुबुङा नोगोद लाख रां थानाय बेगखौ लानानै हाबलाङो। बे फुटेजाव आयेन बेरेखा नोगोद रां लेनदेननि अजद दिखांनाय जादोंब्लाबो मण्डलआ अजद होनायखौ नेवसिदों। दाबि खालामोदि बे भिडिअ क्लिपआ 2022 मायथाइनि आरो लेनदेनाव बिथांनि जेबो बिफाव गैयामोन। हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि फैगौ 18 जानुवारि खालाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ नगाव जिल्लानि कलिबर तिनिआलिनिफ्राय नुमलीगड़सिम लुफुंनाय 4 लाइन हादोरारि राजालामानि गोजौ करिडरखौ बेखेवफैगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायबावनाय बायदिब्ला गाहाय मन्त्रिया काजिरंगा नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय कलियाबरनि मौसान्दा फोथाराव 34.45 किल'मिटार गोजौ करिडरनि अन्थाइ बिहुं गायसननायनि उनाव मोनसे गिदिर जथुम बाहागो लागोन, जेराव मोनसे सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लागोन। बिफानारि मावख'गिरि आरो मावफारियाफोरा बे हाबाफारिनि थाखाय सानसे हर साखाफारा जागासिनो दं। बेबादिनो एजिपि, बिजेपि दोलोनि मावथि आरो मावख'गिरिफ्रा गिबि खेबनि थाखाय कलियाबराव गाहाय मन्त्रिखौ बरायनो गोसो गोथारै नेनानै दं होनना बुंदों। टंलायाव एबसुनि 58थि थान्दै जख'न्थाइ जथुमा खुंनो थाखाय लाहार-फाहार। टंला जौमा फरायसालिनि सोलोंथाइ जांख्रिथायारि फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै फैगौ 5, 6 आरो 7 फेब्रुवारि खालाराव बायदि हाबाफारिजों खुंगोन। जथुमाजों लोब्बा लाखिना दिन्थिफुंसालिबो थाफागोन।
टंला जौमा फरायसालिनि सोलोंथाइ जांख्रिथायारि फोथाराव खुंजागोन। मैया फुंबिलि समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जुथुमानि गाहाय खुन्थियाखौ गायसनो आरो बे हाबाफारियाव रायदाव आफादनि मासिगिरि निपेन बर', मावफुं मासिगिरि डक्टर समेश बर', लिंथुमगिरि अनुप दैमारी, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, उमेश बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, एजिएस दिनेश ब्रह्म आरो गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लायो। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय राजखान्थि दोलोफोरा थियारि जादों। बेजों लोगोसे कंग्रेस आरो बिजेपि दोलोआबो गावसोरनि लोगो दोलोफोरजों बेसेबां मासि होगोन बेनि सायाव सावरायगासिनो दं। बिपिएफनो मासि होनांगौना इउपिपिएलनो मासि होनांगौ बेनि सायावबो सावरायनाय जादों। कंग्रेस दोलोआ बिजाथिफोरनिफ्राय लाख लाख रां बुथुमनानै बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय टिकेट फानदों होननानै बिजेपि दोलोआ दैखांनाय अजदनि सायाव आसाम कंग्रेस प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ फिननायखौ होदों, जेराव बिथां बुंनायखौ नुनो मोन्दों दि बिथाङा बुंदों दि टिकेटखौ लानानै बिजेपि दोलोनि गेजेराव गोबां दावराव दावसि दं। एसडिपिनो बेसेबां मासि होनांगौ बेखौ लानानै थोजासे दावराव दावसि जादों। बिपिएफ एबा इउपिपिएलनो मासि होनांगौना होनाङा बेखौ लानानैबो बिजेपि दोलोनि गेजेराव दावराव दावसि जादों। बेफोर बाथ्राखौ बुंदों गौरब गगै बिथाङा। बिसोर गावनि हान्जायाव जेबो थिरांथा लानो हाया। गिबि मन्थ्रिया गावनि दोलोनि गोरोन्थि आरो फेलें जानायखौ दोनखोमानो थाखाय बेफोर बाथ्राखौ बुंदों। बिथाङा गावनि दोलोनि गेजेराव सोलिबाय थानाय गुसु दावहाखौ दोनखोमानो थाखाय कंग्रेसनि बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया गावनि दोलोनि सोमोन्दै रायज्लायनांगौ। जों गोबाव समनिफ्रायनो गिबि मन्थ्रिनि राजखान्थिखौ नोजोर होबोगासिनो दं। बिथाङा बुंनाय बाथ्रानि सैथोथिखौ जों मोजाङैनो बुजिनो हायो होनना गौरब गगै बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंदों। फैबाय थानाय समफोरावबो बिटिसिआव एबेक्सन खालामगोन नामा? जेराव सनितपुर जिल्लानि बरासापरियाव होखारनाय हाबाफारिखौ लागासिनो दं। सनितपुर जिल्ला खुंथाया होखारनाय हाबाफारिखौ मावफुंदों। बरासापरि वाइल्ड लाइफ सेन्चुरियाव 6200 बिगासो हाखौ उदां खालामनायनि थांखिजों बे होखारनाय हाबाफारिखौ जागायदों एबा एबेक्सनखौ खालामदों। खुंथायनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला गं 710 नखरफोरा आयेन बेरेखायै थानानै 6200 बिगा हाखौ आवग्रिनानै लादोंमोन। खुंथाया बे साननैनि होखारनाय हाबाफारिनि गेजेरजों हाखौ उदां खालामनो बिथांखि लादों, जेराव मैयाबो एबेक्सनखौ जागायो आरो दिनै सानसे एबेक्सनखौ खालामगोन। सनितपुरनि जिल्ला कमिशनार आरो सिनियर पुलिस एसपि बिथांमोना होखारनाय जायगायाव नुजाथिदों आरो बरासापरियाव अपारेशननि गिबि सानखौ मैया फोजोबो आरो दिनै फुंबिलि 9 रिंगायाव गारि सालायनायखौ जागायदों। गोबां सन्देह गोनां सुबुंफोरा हाग्रामायाव थाहैदोंमोन, जाय हाग्रामायाव हाग्रानि जिब-जुनारफोरनि थाखाय थिनानै दोननाय माखासे हाग्राफोरखौ दखल खालामनानै बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो आबाद मावबोगासिनो थादों आरो दिनै सा 710 सन्देह गोनां नखरफोरनि न'फोरखौ होखारनो थाखाय माखासे पुलिसफोरखौ थिसनदों। खौरां मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानि तेजपुर सदर आरो दिकियाजुलि खाजोना बेंखननि सिङाव थानाय जामुकाताल, आरिमारि, सियासिसर, बागेतापु, गालटिटुबि, लाटिमारि, गुन्दुलिसार, पुर्बा दुब्रामारि आरो बाटलिजार ओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय 710 नखरफोरखौ होखारनाय जागोन आरो 6200 बिगा हाखौ दखल जानायनिफ्राय उदां खालामनाय जागोन। सनितपुर जिल्लानि कमिशनार आनन्द कुमार दास आरो सिनियर पुलिस एसपि बरुण पुरकायस्थ बिथांमोननि नुजाथिनायाव मैया होखारनाय हाबाफारियाव 300निबो बांसिन पुलिस जवानफोरखौ थिसननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो गासै गं 36 जेसिपि आरो गं 60 ट्रेक्टरफोरखौ बाहायनाय जादोंमोन। जिल्ला कमिशनार आनन्द कुमार दासआ फोरमायनाय बायदिब्ला बे अपारेशना दिनैसिमाव जोबगोन आरो गुबुन फारसेथिं होखारनाय समाव खुंथाया थासारिखौ सामलायनो हादोंमोनब्लाबो माखासे सुबुंफोरा पुलिसखौ लावथि लानानै गाग्लोबनो नाजादोंमोन आरो गुबुन गुबुन मुवाफोरजोंबो गाग्लोबनो नाजादोंमोन। बेनि सोमोन्दै सासे आइजोआ बुंदों दि जों थोजासे सम मोनाखै, खुंथाया खालि होखारनायनि थाखाय मोनसेल' नटिस हरदों। गुबुन सासे होखारजानाय थागिरिया बुंबावोदि जों बेयाव 30 बोसोरसो हाबोगासिनो दं एबा 30 बोसोर सिगांनिफ्रायनो थाबोदों। रावबो जोंखौ नारसिननानै बेयाव लाबोआखैमोन। जोंहा गावनि हा गैयैलाय जों बेयाव न' लुनानै बेयावनो थाफैदों होननानै बिथांजोआ बुंदों। समाजारि बिजोङाव गोसारदों बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि गेमस्रि दैमारिनि जानो गोनां हाबानि मोनसे सावगारि, जेराव गेमस्रि दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बावैसो सिगां पस्ट खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा जुलि जासिगोन होननानै बयबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिथाङा जुदि जुलि जामारसिगोनबा बिथांनिसिम एबा बिथांजोनिसिम मेनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।